Bodo Job Info official YouTube channel da gobang comments ben jabai film Kisan ni jibriti rangari अनसुंथाइ installment माब्ला हाबगोन 2000 4000 6000 so gobang नोंथांमोना channel नुदों जानांगौ जे राङा हाबबाय एबा हाबसिगोन दा बेयाव माबादि सिस्टेमाव राङा हाबो एबा हाबबायना हाबाखै माब्ला हाबगोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों Bodo Job Info आव so नोंथांमोना सबस्क्राइब खालामना ला जायफ्रा गोदान so बे जाबाय आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ बोसोरसेयाव 6000 रां मोननाय जायो जेराव मास मोनब्रैजों खनसे 2000 सोनाय जायो अके आरो बे 2000 खौ माब्ला सोयो बेखौ नोंथांमोना बुजिग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोना क्लियर जागोन आरो रां हाबनायखौ नोंथांमोना मिथिबाय थागोन दा लोगोफोर गोबांनो मिथिया जे राङा माब्ला हाबगोन एबा हाबा so बेखौ आं डिटेल्सखौ लाना फैदों दा बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों मोननैसो आपडेट नायगोन जे दायो मा सोलिगासिनो दङ मानि थाखाय राङा हाबाखै So दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइट फिल्म किसाननियाव बेयाव फैनाय लोगो लोगो आं नोंथांमोननो सिगाङाव मोनसे आपडेट होदोंमोन जे so नोंथांमोना नै बेनो जाबाय 13 इनस्टलमेन्टखौहाय नोंथांमोना फेब्रुवारियाव मोनदोंमोन अके नैबावहाय दङ एन्ड बेखौ जोङो मिथिबाय दानिया फेब्रुवारियाव मोनदोंमोन देन बेनिफ्राय बबे मासाव राङा हाबो so नोंथांमोना पिरियडखौ मिथिनांगोन नैबाव दङ नै so बेखौ बक्सआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अके so बक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो so नोंथांमोना नायदो नै बेनो जाबाय नोंथांमोननि नैबे डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव हाबो बेनो जाबाय डिसेम्बर बेनिफ्राय जानुवारि बेनिफ्राय फेब्रुवारि बेनिफ्राय मार्च नैबे फेब्रुवारियाव हाबदों अके अब्ला जोंहा नैबे नायदो नै बेनो जाबाय नोंथांमोननि एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव मोनसे हाबो अके so नोंथांमोना हमना ला एप्रिल बेनिफ्राय मे so नोंथांमोनाहाय जुन बेनिफ्राय जुलाइ so नोंथांमोना जुलाइनि लास्ट उइकआव मोनगोन अके जुलाइनि लास्ट उइकआव मोनगोन माने बे आगस्टआव मोनहैया अके बे जुलाइआव मोनहैयो so नोंथांमोना जुलाइआव मोनहैगोन बेनि रांखौहाय जुलाइनि जोबनायथिं मोनगोन बेनिफ्राय आगस्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव फुजा खाथियाव खनसे 2000 मोनहैबावगोन तो बेनो जाबाय नोंथांमोना क्लियर जाबायना दायो बेनो जाबाय नोंथांमोना जुलाइनि लास्ट उइकआव रांखौ मोनगोन सेसनानो बेनो एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव मोनसे सोयो अके so नोंथांमोना मोनदोंमोन फेब्रुवारियाव मोनदोंमोन नालाय फेब्रुवारिया जोब्बाय अके बे जोब्बाय बेनिफ्राय एप्रिलनिफ्राय जागायनानै जुलाइनि गेजेराव 2000 राङा हाबसिगोन अके एन्ड बेनिफ्राय मानि थाखाय लेट जाबाय थादों नोंथांमोना मिथिगौ आं माखासे आपडेट लाना फैदों नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बेनो जाबाय जोंहा KYC आ अके KYC आ लिंक जागासिनो दंमोन आपडेट जागासिनो दंमोन आधार कार्ड आपडेट जागासिनो दंमोन बेंकजोंहाय so बेफोर गासैबो अके थानांगौ अब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआ एक्टिभ थायो आरो एक्टिभ थाबासो नोंथांमोना रांखौहाय मोनगोन बेनो जाबाय 14 इनस्टलमेन्ट अके so बे 14 इनस्टलमेन्टखौहाय नोंथांमोनाहाय लासैनो मोनगोन बेनो जाबाय जुलाइनि लास्ट उइकआव नोंथांमोना चान्स दङ so दायो फिल्म किसान थाखाय मा सोलिगासिनो दं आं बेखौ नोंथांमोना दायो क्लियारखौ खालामबावनोसै दानिया जोङो माखासे आपडेटखौ नायनोसै फैदो दा बेनो जाबाय जोंहा नै 10 जुलाइसिम केम्पेइन जागासिनो दङ फिल्म किसाननि माखासे स्टेटासनि सायाव बेनो जाबाय KYC आपडेट खालामनांगौ होननानै अके फार्मारफोरजोंहाय माखासे पार्टिसिपेसन बिदिनो गाइडलाइन्सनि माखासे एवारनेस जागासिनो दङ जायनि जाउनाव बे राङा नोंथांमोना 10 जुलाइनि सिगां मोननाय नङा अके 10 जुलाइनि उनावसो नोंथांमोना एकाउन्टआव रांखौहाय हाबनाय नुगोन जायखिजाया 10 जुलाइनि उनावसो बे राङा नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 2000 जा एबा 4000 जा so नोंथांमोननि एकाउन्टआवहाय हाबगोन बे अके so बे 10 जुलाइसिम जोंहा माखासे फिल्म किसाननिफ्राय केम्पेइन बेबादि माखासे प्रसेस जादों जायनि जाउनाव खायसे आधार कार्ड आपडेट खालामै बा खालामनो हायाखै so बेफोरनि सायाव माखासे वेबसाइट बेबादि आपडेट खालामनो चान्सखौ होदों आरो फार्मार्सफोरनो so बेनि थाखायनो फिल्म किसाननि राङा हाइलाइट जादों नङाब्ला हाबसिगौमोन नाथाय नोंथांमोना मिथिखाबाय जे सेसना जुलाइनि लास्ट उइकआव नोंथांमोना मोनगोन अके so बेनिफ्राय 11 crore बे रांखौ मोनगोन बेनिफ्राय 2.25 लाख crore जननोहाय बेयावहाय स्किमनि रां एस्टिमेट दङ so बेखायनो बाजेटआ बे आरो स्किमनि दङ अल इन्डिया so बेखायनो नोंथांमोना नेनांसिगोन जुलाइनि लास्ट उइकआवसो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनायनि चान्सआ दङ दा बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्स आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय गोबां कमेन्ट्स फैदोंमोन माब्ला हाबगोन दा बेनो नोंथांमोननि डिटेल्सआ जुलाइनि लास्ट उइकआव मोननायनि चान्सआ दङ